जौसे गाखोनांगौ बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाहैबाय जों स्टेशनाव नै जों गुवाहाटियाव थांनो नागिरदों जों गुवाहाटि ब्रादार आंजों ब्रादाराबो एसे नाहरदो ओरै दे सिनाहरब्रा माथो जानांगौ जोंखौ ब्लगाव नुनानै गुवाहाटियाव एग्जाम जाबाथाय बे ब्रादार आंजोंनो थांखायो आरो ज' ज' गामाखालि बाइकजों थाङोमोन दिनै जों ट्रेनजों थांनाय नायनि आरो थांखांबाय ट्रेनजोंबो खिन्थु दिनै थांबाय नै बेनो सरपक रेल स्टेशना जों दा दसे उनाव टिकेट दानना लाहैनोसै सरपक स्टेशन बे नै सरपक स्टेशन ट्रेना दाबो फैथ'वाखै ट्रेन नेगासिनो जों ट्रेन नेगासिनोलै केमेरायानो बोरैबा टाइमा जा खैथा जादों टाइमा दा 5:25 जाबाय ट्रेना खैथा सफैगोन 5:45 बेनि गेजेराव सफैसिगोन ओमफ्राय जोङो दा मोनसे सरपक रेल स्टेशनाव दङ जों दा फैसिगोन मथा मथि 10 मिनिटसोबानो सफैसिगोन जोङो माबायाव कामाख्याव ओंखारगोन कामाख्यानिफ्राय ओंखारनानै जों सासे ब्रादारनाव हर थाहैगोन आरो गुवाहाटि गरसक होनो आंबो थांफेराखै बारा दे जाबाय दा लकेसना भिउआ नै बिदि सरपक रेल स्टेशन जौसे गाखोनांगौ दाख्लै फैखांबायथ' आरो सागानो बेसेबांबा लाइन जादों हाइरडआव खारहाखै हालैनाल' फानो मा जानो माथो गुसुं सिफायनो बायो वेलनि माबा खामानि मावदो वेलनि पाइप लाइन खबाइनि आइस बिदि माबा बालाजिया 1 किल'मिटार